যে তিনি প্রোগ্রাম আয়োজন হয়নি খাবার খুবই লম্বা পিলেছিলেন হামবাইয়াফোর তাই হামবাইয়াফোর তিনি সভাপতি সভাপতি তাই চিনর অতিথি হিসেবে থাইমাজা ফাইজা সারা ত্রিপুরানি YPM জেনারেল সেক্রেটারি বরম গ্রাম লেমন দেবরমা আনি বন্ধু ওরা পাইফুলাইয়া হামবাই তাই তো চিনর লোকাল লিডার যত লিডার হলো ত্রিপুরা YPF TWF তাই চিনর জায়গা যত থাইমাজা ফাইজা হলো বেলাকে হামবাই তাই হামবাই মায়া ফারকিও তিনি চিনি অর্ব নরমই কমাই খানা ত্রিপুরা হানি কাহিনী হাইপানো जिन बुबाग्रानि बिसिंथै जों दाबो यक सानानै थांबाय दङ दा नैहिनबा जों जे मा जाया मा नोंया बिपदाव गोलै दंमोनि मखर दङ गोरि हें दंमोनि याक दङ याक जों दंमोनि याकुन दङ याकुन गोरि हें दंमोनि जोंना लामा फुनुनाय जोंना मखर फुनुनाय जोंना गोबाङै दंनाय खरक जानो टिप्राहाव आबंखा जिनि हाबुबाग्रा श्री श्री प्रदीप किशोर मालिक देवरमा बिनि तुजुन बुंबाय आगि जे निर्दल आंचलिक पार्टी पाट पाट अंतावै मानि जों दाबो जतन थांजां खा हटाय बखजों आंनि बागै थांजांखा आबो जों हिसाब पावना रोंबाय नाय फायगा नुबि फायगा कांग्रेस नि बलिला नुखा CPM नि बलिला नुखा IPF BJP नि बलिला नुखा बति लीला नुखाजों थांनाय 5 बोसोर गुदुं गुदुं लाइद्र बाखलियाले मा साग्रानाय हायसे दिल्लीनि फायका नेता कत कत गरम सुनिलजो रखने देवदाव रखने साकावायसना आसर बर्मा ग्राउन्ड जिरो खंबो माइ कटला रंबोय मिस कल लिखुजे चाकिरि बा यु दंग हमजा गाबले सिगलार मिस कल लिखे चाकिरि बोरिसुपुराबो हमजाका बा गावलान सागला चाकिरि मानसि नाय नाम्बार नुना लायखा सरकार फायखासे मिस कल लिखे चाकिरि ताइका मखा 7 पे कमिशन को चाकिरि खाले रब हमजाउका बोरिसुपुरा वाइसा बाता बारि नै हमजा वाइसा दर कलिलाय तोहा 2300 देश वाइसा चाकिरि पार्मानेंट खाइ नै हिने बरब हमजाका सारा समस्त जे तंगे माने सरकार फायका IPF दिनै BJP जुनुखा वाइसा तुति बतला हक आबो थांनाय 5 बोसोरखौ आर IPF नि जे टिप्रालेन नै जिं टिप्रा सर माचाया मानुया फाय दं दंफनो दिनै टिप्रालेन नै जे समय थांथिनो गासुप्रो जों दायनथुन माइथुन रांगस रांथुन जत सारा टिप्रा बरनो थुंबया गय रहरै दफानि बागै लेन हानि बागै हिनै जत बरनो रिमालिनो शेष आंबो IPF BJP मगे जानदोसि आरो आजो सिरिंसा तांखा सिरिंसा मासानाय थांनाय मादा बारिबो सिनि बरनो CAB आंदोलन खायफ्रु गुली कौजों गुली IPF निफ्राय BJP सरकार थाइमायाव गुली कौजों टिप्रा हावा भारत हा कतरा कुनु समयाव कुनु जागाबो आंदोलन खायफ्रु गुली कौजों या दिनै जे IPF नि जे लिडार नर गुडी रहमानि टिप्रा सार उदागै हांक्रानि हिनै बर टिप्रा सार गुली कौजों फुर बर दं दिनै BJP नि लिडार टिप्रा सार गुडी रहमानि आरो मन्त्री रतंगो टिप्रा सार कलेज फुर बर दं बर आमनि कम फेक्लाय मायो जिनि ताखुल बिसोरनि फायार सार्भिस खायनाय निनि CPM खाया कांग्रेस खाया IPF खाया टिप्रा माथाबो खाया बनि नुखौ हनाखौ बोथारो एक्सिडेन्ट खांगा चलाय जीवित लाहांगो हस्पिटाल लाहांगो आबो सिबिनि सामो बरमनि सेबा सिबिनि सामो तिनी बदि बेसाबाय डिउटि पाइ मालायनो इनबि नुखौ किहुन गुरु ताने वा पावबाय बुथारमानि सेबा यागलाय बुजागना नाखा आबने जासिस सामा माया आबने एरसा माया नरक टिप्रा सरक तिन बरग नरक बुजिना नांनाय BJP IPF गुसु फगिउ जाखा कुतुं 5 बोसोर काद्र जों ताबो टिप्रा सरक फगिखौ बखामा जाला नांगौ हाय नुखाय ए आमा हाय बरग हंगाय नरक बरग दफना फालि जानाय र आखौताय बहुत बुझि दे सिदे साबो थकी साबो गमिबाय त नरक बका हामाके सेबानु सोशल मीडिया ने जो नेटवर्क करि कुन जा करि खुद कम ताबो जतन यागोन स्मार्टफोन दङ जों आरो माइग्रम बै कसायापन नरक बनुबै दङ सिङै दङ जिनि दफानि बागै आमनि बागै बुबाग्रा
टिप्रा मता हिनि बाटे मागारो ताखुताय बुखजं जे संविधान तंगमनि जे चिनि मानथाय तंगमनि आमाना जों सानो जों केबोनि मानथाय सेगिचाया जों केबोनि यादनि मायन सेगिचाया चिन टिप्रा सा डेभलपमेन्ट बागैसे चिन मानथाय माना बागैसे जों सेपारेट स्टेट ग्रेटर टिप्रा लेन मा सानो अ सेपारेट स्टेट थांगोन तामनाय चिनि बिसिङा डिस्ट्रिक्ट नाय चिनि बिसिङा सब डिविजन नाय একটা সাব ডিভিশন নিনি কলেজ তো নাই নিনি ব্লক তো নাই নিনি এগ্রিকালচার তো নাই নিনি ইউনিভার্সিটি তো নাই সমস্ত চিন্তি প্রাসন বিশিঙ্গ নাম্বাই নাই চিনি বুবাগরা বেলাই মায়াগনা বিনথানি হিন্দু হিয়া খ্রিস্টান হিয়া মুসলিম হিয়া মানসা টকসন হিয়া যত রং কাবাগৈ দङ যতনি রাই তমনি যতনি মানथाय दङ रिनानि बागै बिनि बुबागरा चिन बागै चिन्ता खाइमां सा खामलिया कष्ट मानदाका मा थुलिया मा चालिया ताई ग्रेटर टिप्रालन सामनानै हिनै रांनि बिनि कागज याङै कलकातानि बिनि फ्लाइट को थालेरिका साबनि बागै निनि आनिनि बागै जों तामनि बागै खलगै त आबो जों सिना नाय चिनि नगर आं खरै जाना माइरं खरै मै संसारन बेरमा खरै जों सारा दिन जा मानसि दानां दंखाय चिन बोसाबोते बाहायगे डेभलप नाय जों मोसुमो चिन टिप्रासारनो डक्टर खायने अहल बिया बिसुवा जों मोसुमो चिन टिप्रासारनो इन्जिनियर खायने भविष्य चेरे खायने न हायफोर माया सुगिया आंनि बाय सुगिया डेभलपमेन्ट खरै थां खरै चिन बागै कोनो फेसिलिटी खरै टिप्रासाराव आंनि का फरि जगै दङ आमनि बागैने सबो चिन बुबागरा नर जतन थानचांनि नर जतन थानचां थांगाय चिन माथाया बर मारिनाय अब नन हुनो वन लास्ट फाइट बब बुफुर इलेक्शन बासन बुफुर दा मन साइलिया तिनी 29 कृष्णपुर विधानसभा निंगै थानि महिन्द्र नंगा जागा बासादि दफनि कक्सादि अर मासाया मानिया लामा डेभलपनिया स्कुल खरै कलेज खरै आबनि बागै सरकार पावर फायगांगाय नों सामु खायदि हिन्दी दहरु आमनि बागै अन लोकेल लिडार लोकेल बिसिंगनो आरि थांगाय समस्त जे ग्राउन्ड ग्रोथ मनि मासाया मानिया बर लामा खरै जों काहामके कक्साय मानाय जनगनि बिसिंग काहामके नायकल मानाय हिनि चंजों मा बागै बिनि सागनि रां खरि फानो कम रंथाया फानो सीताया फानो जेसे सीमानि जेसे साइमामनि नरनि बागै खायगलांनाय काहकाय बुखौ हायसि जिनि बुबाग्रान बादे नों मन्त्रि फानोंदि नों इएम फानोंदि जेसे फानोंदि एमएलए फानोंदि के कोनो खायलिया एकमात्र बुबाग्रा टिप्रासानि बागै दङ सारा 13 लक्ष टिप्रासानि बागै दङ बुबाग्रा टिप्राहानो डेभलप खायनान बागै बक्सावो सुदु टिप्रावा सिबिया जिनि बरनो रैया खरै तामखा रैया खरै माने आदि बर्मन होते सचिन्द्र बर्मन होते त्रिपुरानि से सारा 12 वर्षनि लागि तनबले सब सिनिया दंबरो न यां हातिन त्रिपुरा टैलेंट बेलाय माया गना फागना चिन त्रिपुरा आमरे बगनो चिन बुबाग्रा ब हिंजा करे निंदा करे त्रिपुरा न कबागै दंगो बुबाग्रा ग्रेटर त्रिपुरानि सानमानि बिनि सागनि बालिया आंवा जागा पाउसा दङ बानि सागनि बालिया तिनु रां सबाय जतन मदिने तमनि जों सागनि बालिया चिन त्रिपुरा दफरा डेभलप खायनान बागै चिन मान थाया मानान बागै जे चिन संविधाननि बिसिंते चिन राइट दङ माना बागैसे जों तिनु अमा हायका जिरो खय थांचा खरंखौ सालायमा दं ताहताय बुझ जे समय अमरपुर चिन बुबाग्रानि फुटला स्रांगै पायजामा चुरिगै जुतानि माला गानि मोखां मा फैबावै खागला ना तेजाफोरबो नरम बिखायाव नाबले यग बैसादि फरं फिसादि याव थांगाय आबनि प्रतिशोध नानाय जों 16 तारिखनो बुदिवै गप्लाय खाय टिप्रा मथ बुदिवै 2 तारिखआव खायनो जों बुबाग्रानो गिफ्ट दिनाय 29 कृष्णपुर बुबाग्रा प्रतिबिन साखानाय बुबाग्रा प्रतिबिन पावर फुलनाय जे ताबु टिप्रा मथ जीवन पार्टी हिनाय जों 16 तारिखआव फुलनाय ताहताय बुखौ नरम जतन रेदिंदि पारा का ओय आंध्र समारि वो बुदिवै गोबां बुद बाय जय जुक्त खायसि मार हनाय बुबाग्रा न खायसि साबनि दुख दं साबनि खस्थ दं बर दाम दं बुबाग्रा बिसिंकै इसोर जदि नायख्लायखाय गाहाम जोंखाय पायथांगाय अ 29 कृष्णपुर जों सासा खायनाय जों जतन मिलिवै ताहताय बुखौ जों सासा खायनाय
150 दिन बिसिङावनो दिन बुबाग्रा मिया प्रेसमेन्ट खारिका जे 150 दिन बिसिङावनो गोबां सलुसन दिनाय आबो बुबाग्रा गभर्नमेन्ट बुबाग्रा कक साकाय कक नारबो बुबाग्रा बिनि बागै जदि वानसुका हांकाय बबो दिनि इलेक्सन लड़ाई खाय कम हमता होते होतम बो बासाया ले बो बासाया Delivery in Hadoy, no monthly 49, no flat deny, no round corridor deny his money, sent by LIC in money. The Prasani baggage, Somoyo, Sarai, Greta, the Pralani baggage, Somoyo, writing back our super night, our principal Dorkanaka, LIC night. In your high, the Greta Pipralani Bagat, I LIC at the hotel Buruto. Not a Pujinarabe, Dini Masaya, Man and Young Tomani, Abu Bubagra, Jimmy Bagus, Lore Kaito, Bini Chagni Bagaya, Amoni Bagay, Jessica Tono, Hainai, Sula Taliwa, Andros Mario, Budi Boy, Zunzoy, Jota Kanata Hotel Buruto. Not only did that on by, ready that on by, and I love you, Wasa Hile, Bubagraki. Em khăn có cái gì? Bubagraki, Bubagraki, Bubagra long left, Bubagra long left, Bubagra long left, Dipramata long left, Why Kiati, PWFT. Asal kau tahu ni, antirin kau sana rana Greta Pipralan dapat nama pun, Bubagra yang lagi tangkun, Piprata Pak yang lagi tambah.